itu भाङा बुस्थु नागि itu किबा फायसे नागि लहा कारिगावनि मानसिखौ बखिग्रा आरो गेट बानायग्राखौ एक्स एनडिएफबि नायस्रां सारा हमनो नागिरदों स्वयं गावनो बुंदों फुल भिडिअ फैगासिनो दं रायजोफोर बेनि सिगां नोंथांमोना मैयानिफ्रायनो मोनसे दावराव नुगासिनो दंखायो कारिगावनि गेटखौ लानानै कन्ट्रेक्टरा सोर मावदोंमोन अन्नानै थाब बानायनाया मोजां मार्बलनि होफै सिमेन्टजों दा खोथाया जाहैबाय बेवहाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट गुबुना गुबुन पार्टिखौ आसि थुलायनाय बायदि नुगासिनो दङ दा नुबाय दा बे रेलवेयावहाय जाय रेल साइड सिङाव बमा होनानै बेरफ्रुहोनाय बिसोरबो सोर लिंक दं बेखौ पुलिसा हमजेनबाय सासे गावथारनो मोनदों निउस खौरांखौथ' नोंथांमोना मोनखाबाय दा बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव जोंनि बिटिसि बा बड'लेण्डआव गोबां गुबुननि हाबफैनानै दङ जोंनि गोबां लिडारफ्रा आन्दाज लादों लायाखै मिथिया नाथाय जायफ्रा जोंनाव थानो मोन्थाय गैया बिसोरो गुबुन जायगाफ्राव गोबां दावराव दावसि हाबा मावनानै बाव खारनानै दंफैयो खायफा हाबाबो जाफैबाय रायजोबो जाफैबाय सा लोंदो आयं एसे औ फैदो इयाव दोन बेथ' बे बावराव दोनथ'बावबाय आं आरो मोनसे बुस्थुखौ नटिस होदोंना एक्स एनडिएफबि नायस्रां सारा नैबेखौ हमबावनोसो नागिरदों मा बुस्थुखौ हमनो नागिरदों होनोब्ला बै पस्टाराथ' इन्टेन्सनेलि बोखानायमोनब्ला बोखानानै बे बुस्थुखौ लानानै थांगौमोन बा डेमेज खालामलांगौमोन गोलैनानैल' थादों आरो गोलैनायखौ प्रकाश साराबो थिखाना गालांबावासै थिखाना गालांफिननो हायोमोन ना दा बानायनो नागिरदों दां खोथाया जाहैबाय बेथ' पस्टार बावराव टेम्परारि बानायनायमोन दा पार्मानेन्ट सेटेल बानायबा मोजां मोनसे मा जानानै दंबावो बेखौ नोजोर होना होआखै बर'नि आर'नायानो हनै कालारा बोरै नांलाजोबखो दा थिखादारखौ हमदो थिखादारखौसो हमनांगोन ना माबायदि जानानै दं नै बे गेट एफा मोजां बानायबाय बेनि आर'नायाव बोहैख्लायजोब्बाय नै कालारा नै बेखौ साफा बानायदो कालारा माबाफिनदो बेफोरखौ नायब्रा मा आरो उनावहाय बे लामाया जेनेबा 4 लेन जालाङोबा सेक्रेटारियेटसिम बेखौ देखायनो गोनां जायोबा दावराव खालामसिगोन नामा ओमफ्राय थ' बे आरोना मैयानि दावराव जाबाय थानाय मानायखौ लानानै लास्ट भिडिअ होस्राबावबाय आरो दावराव खालामफिनबावोबा आरो भिडिअ होफिनबावगोन बेखिनियानो हे बेखौ आंनिबा बे गोलैनानै दं थिखादारा मोनसे खामानि दं बे बर्डसो नै ओमफ्राय बाव आथा बायदि पिन सिथाबदों नैबे पिन बेखौहाय